जानोसै आरोना रुटि इंखामखौनो जानोनो हायासै बेदर थानायाव नै जाबाय वेलकाम टू माय बैक यूट्यूब चैनल अखा नै बाजार थालिर बाजार बेनिफ्राय लोगोनि रुमाव थांनानै अमा बेदर जानोसै जे बिथांमोना अमा लादों आङो फैदों बिथांमोना अमा बाजाराव दङ ख्रेब ख्रेब आंबो गारनानै फैदों kata baju gudan biting malah ini hah halale bisa matu cata menbai le nih ibar yang cata menbai nih ibar itu hon dini kanaya disurjumbu dongo benifre आरो अमा लादोंना बिसोरजोंबो दङ थालिर बजार आं बजाराव बारा बेरायाखै जास्ट फैदोंल' नोंथांमोनखौ एसे लाबाय भिडिअ आरोना रुटि जानोसै नै रुटि मा बेदरखौ बेयावनो एवनो आरोना दखानाव ओमफ्राय बेदर मोननाय लगी जानोसै आरोना नै रुटि बेदर जों होनोसै नै बेदर bangun ini kamu jangan apa जानोसै नै बेदरा नैथिंबो बेदर रानगासिनो दङ सासेया नै माखासेया जाखांबाय आरो माखासेया जाखाङाखै ओमफ्राय जों दायो जानोसै आरोना नै बेदर अमा बेदर नै लास्टआव नै अमा बेदरा आरो बुरजा दङमोन जाखांबाय जोङो सिगांग्रि फार्स्टआव खालि खालि जाबाय आरोना एसे टेस्टिं जाबाय नै इंखामखौनो जानोनो हायासै बेदर थानायाव नै दरसे बेदरखौबो जानो हाला नै मेजेम नै इंखामखौबो जानो हाला रुटि जाबाय रुटिजों बेदर जाबाय आरो बेदर जाबाय आरो इंखामजों बेदर माखौ जानो हागोन इंखाम Boiler kumura taso Amerika दाखालिसो फैदों सफैदों फ्लाइटजों लाबोदों गुवाहाटीनिफ्राय फैबाय थाइनै इंखाम जानोसै दायो जादों नोंहालाय सामनि दाया नोंहा खुमब्राजों अमा बेदर ओमफ्राय बे मैथाजों नाना आं हाथारि जागासिनो दं बेहाय आलायारन थियेटारनि बे आबादगिरि
बेहाय साल्थि आं आबादगिरि नङालै आं सासे कर्मचारि बेहायनो आर्टिस्ट आं जागासिनो दं बेहाय गाज्रि मोननाङा रायजो राजाफोर नायदो जों जागासिनो दं साल्थिनि न'आव आं दिनै बेरायनो फैदों माने बिथांनि न'आव आरोना दामासिनो गालांलाय साबै माबा खालामलांदों बोरै साल्थि लेंलायलायखो खालामलांनो दे माबोरै बोरै साल्थि लेंलायलायखो बोरै लेंनो आलाय बिदिनो सिना जानो साल्थि आरो ओरैनो सोलायनायनि थाल्ला खनि संबायदिसो नुलायलांबाय आं आब' खनि संबायदि माबा गोगोन बानलुआ बानलु गाहायाव बानलु होनाय संख्रिबो थास' आइटेम ना गोरानजों संदों साल्थिनि न'आव नै जानो फैदों जोङो बेयाव गिरिथर बिथां आफादगिरि आं आफादगिरि नङालै नेहाथारिबो नङा आं कर्मचारि फैदों नै बे बयलार बेदर बे जागासिनो दं साल्थिनि न'आव जोंबो जादों बाय आरो माखासे दं बेहाय साल्थिनि मादार दं जोंबो जादों बिबाजै माखा दं आफादगिरि बुंनाय ओंथि आं नोंथांमोनखौ खिन्थानोसै जे दानिकि जों रुमाव थायो माने ओरैनो जों 7-6 जनसो थायो आरोना दा धर बे रुमाव माने ओरैनो माने मुंखौ लाखिना दोनदों आरोना बिथाङा आफादगिरि बिथाङा नेहाथारि बिदि आरोना बेखौ आरोना जे नोंथांमोना साननो नाङा जे दानिकि थियाटारनि आफादगिरि होननानै बे नङा आङो जास्ट रुमनि माने जों दानिकि मोनसे रुमाव थायो बे रुम मोनसे थानायखौ माने एदावनानै बिदि खालामबाय थायो माने फुरथि आरोना मा खालामबाय थानो नोंसोर नङा जोङो खुलुमबाय दे बाजै दे बाजै दे nih ada itu deh दायो जोङो थांनोसै ओंखाम जाखांबाय जानखि आदा जे नोंथांमोना नुबाय जे बिथांनि बियो न' गाय जे बेवहाय जोंखौ लाबोनानै प्रदीप मा लिरोबा टाइटेला रानि टाइटेला मामोन बसुमतारी जे आदानाव बे फैनानै जोङो ओंखाम जाबाय जोंखौ जाहोबाय आंसो मिथियो दे दिनै मा उदैयाव आं मा जाबाय बुंनोनो हाला आरो दे गाइस दहायबो बाजारनिफ्राय बेदर बायनानै जाबाय ओंखामखौथ' दहायबो बारा बेदर जानानै आरो ओंखामनो जानो हायासै थेवबो बेयावबो जानोनो हायासै जाबाय आरोना दा बाइकखौ लाबोगोन आदाया एसे रायज्लायगासिनो आरोना जोङो लामायाव ओंखारना फैबाय मा गामि मोनबा बियो मा गामि बुङो जारगुरि पानबारि आन्चलिक जारगुरि चिरां डिस्ट्रिक्ट बिजनी जारगुरि जे प्रदीप बसुमतारी जे आदानाव फैनानै जाबाय थास' आथिंजों ना मैथाजों ना खुमराजों अमा बेदर ओमफ्राय आरो बयलार माबाजों मा बुङो बे मा थास'मोन बे गुगुलि थास' न गुगुलि थास' बहुद आइटेम जाबाय दे आदाया फैबाय बाइक लाना थेंक इउ आदा जे नोंथाङा नोंथांनि न'आव लाबोनानै जोंखौ ओंखाम जाहोनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ बेबायदि सानाखैमोन जोङो बेबायदि न'आव जि प्रग्राम खालायदों जोंनोबो फोरमायाखै बुङाखै डाइरेक्ट लाबोदों हठात लानानै फैबाय जानाय लोंनाय बानायदों बिनि बिदा बिबाजै हाजासे सन्मान होदों बेखौनो गोजोनथाव आं खुलुमो आफा बोराइ बाथौखौ जाबाय